Hello guys, welcome back to my channel. दिनैनि कन्टेन्टआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर। आङो दा नै गानै जोमै ओंखारबाय लेमन ग्रास आबादसालियाव थांगोन आरो बेवहाय लेमन ग्रास आबादारिफोरजों आङो लोगो हमगोन आरो आबादखौ मारै मावनाय जायो आरो बेनिफ्राय माबायदि प्रडाक्शन मोनो आं आबादारि बिथांमोनजों लोगो हमनानै सावरायगोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थौदो। लोगोफोर आं दा फैयै मोनफैबाय नैबे लेमन ग्रास आबादाव। ओमफ्राय नोंथांमोनहा फारियै नायलांदो। आबादा जोबोद मोजां जादों लोगोफोर, मोजाङै नायलां। बियो थुरि बायदिसो नुनायाव, नाथाय बियो थुरि खासि नङा। बियो मोनसे थुरि बा खासि हारिनि मोनसे आबाद। बेनिफ्राय जोबोद आबादारिफ्रा मुलाम्फा लानो हायो आरोखि। दा आंबो बे आबादनि सोमोन्दै आङो डिटेल्सै मोजाङै खिन्थानो हानाय आहाबो माबा गैया। जास्ट माने आङो आबादारि बिथांमोनहा आंखौ लेंहरनायलाय आरो बिनि सोमोन्दै आङो दा आबादारि बिथांमोननिफ्राय खुगानिफ्रायनो आङो फंनैसो बाथ्राखौ आङो इन्ट्रडाक्सन लागोन आरो बिथांमोननि खुगानिफ्रायनो नोंथांमोनहा जायफोरनाखि आंनि फलोवार्स बा भिउवार्स मानगोनां नोंथांमोनहा बिथांमोननि आबादारि बिथांमोननि खुगानिफ्रायनो एसेब्लाबो मिथिनो मोनगोन आरोखि बे आबादखौ मावोब्ला बिसिबां बेनिफिट फैयो बोसोराव आरो बेखौ माबायदि आबाद मावनाय जायो आरो बे आबादनि माखासे प्रडाक्शनफोरा माब्रै बेखौ आबादारि बिथांमोननिफ्रायनो जों मिथिनानै लागोन। दा सिगाङाव आङो बे आबादखौ आङो नोंथांमोननो देखायग्रोबाय। नोंथांमोनहा मोजाङै नायलांदो। माने आबादा मा सिस्टेमनि बा मा कन्डिशननि आरो बे लेमन ग्रास बे आबादा लेमन ग्रास बे आबाद माने बे लाइफां आबादा माने नुनायाव माबायदि नोंथांमोनहा एसेब्लाबो भिडिअनि गेजेरजों नुबाय। जोबोद नै आङो गेजेर आबादनि गेजेर हाबनानैनो नोंथांमोननो देखायबाय। बरिया लोगोफोर, जोबोद मोजां आबादा आरो बेखौ जोङो मावनानै जोङो गोबां गावनि न'खर संसार दानायाव माने मुलाम्फा खालामनानै लानो हायो। नोंथांमोनहा एसेब्लाबो नुखाबाय नै, आरो लोगोसे आङो देखायलांबाय थागोन। दिनै बे आबादखौ दिनै माने हादों आरोखि। नै बिराद मोजां हादों आरो बिनि मिलाबो माने गोजानाव नङा। बेखौ मिलाव सोनाय जायो। दा मिलाव मारै बेखौ फेरेदनाय जायो बा बिनिफ्राय प्रडाक्शन हिसाबै जोङो माब्रै लानाय जायो बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थागोन। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलां। नै आबादारि बिथांमोनहा आइजोफोरबो दंफायो, हादों आरोखि। दा बेखौ हानानै मिलाव लांगोन आरो दिनैनो बेखौ थाव हिसाबै माने दिहुननाय जागोन। नै हागासिनो दङ। दा नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्लासो नोंथांमोनहा कमेन्टबो खालामनो हागोन आरो हानायमानि भिडिअखौ शेयार खालामनो नाजा, जाहाथे जों बयबो बे आबादनिफ्राय प्रडाक्शनखौ लानो हायो आरो जोंबो गुबुनफोर बायदिनो आबादारि बा सोनाबारिफोरनि माखासे आबाद मावग्रा बिथांमोन बायदि जोंबो आबाद मावनानै जोंनि न'खर संसार दानायाव डेभेलप जानो हायो। आरो चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बे बेल आइकनखौ अल खालामनानै ला लोगोफोर। आं दा आबादारि बे लेमन ग्रास आबाद मावनाय आबादारि बिथांमोनजों आङो फंनैसो मोगा मोगि खालामनो सानदों। नोंथांमोनहा बे आबादारि बिथांमोननि खुगानिफ्रायनो बे आबादखौ माब्रै अर्गानिक खान्थिजों मावजेननाय जायो, फुलि बानायजेननायनिफ्राय बा प्रडाक्शन मोनजासिम माब्रै आबादखौ मावनाय जायो, आङो बिथांमोननाव इन्ट्रडाक्शन लागोन। आरो उन समाव आङो आरो बे आबादनिफ्राय माब्रै जोङो थावखौ दिहुननाय जायो बिनि सोमोन्दैबो आङो दा जायनाखि इन्डास्ट्रि मेचिन, बेखौ सोदांग्रा मेचिन, आं बेवहाय आरो आबादारि बिथांमोनजों दान्दिसे समनि उनावबो आङो आरो माखासे बिथांमोननि खुगानिफ्राय आङो
सोंनाय फिननाय बा इन्ट्रडाक्सन हिसाबै आं लानाय जागोन। दा आङो गिबि आङो मानगोनां नैबे आबादारि लेमन ग्रास आबाद मावनाय आबादारि बिथांनि खुगानिफ्राय आङो फंनैसोब्लाबो आंनि जायनाखि फलोवार्स बा भिउवार्स बिथांमोननि सिगाङाव बे आबादखौ माबोरै मावनाय जायो बिनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो थाखाय नैबे मानगोनां आबादारि बिथांखौ खावलायनाय जाबाय। जोङो खाखरमारि सनाबिदै एफआइजि ग्रुपनि साफा आबादारिफोर जों लेमन ग्रास जोलैखौ क'क्राझार एफार्टनि थ्रुयैहाय लखनौनिफ्राय लाबोनाय जाहैदों। दा बेखौ गायजेननायाव जोङो एसे खस्थ' मोनदों, मानो होनोबा गोदान आबाद, बिनि थाखाय खस्थ' मोननाय जादोंमोन। दा जोंनि थाखाय बियो गोरलै जाहैबाय आरो बेखौ लाबोजेननायाव जोङो जोलै हिसाबै बाहायफैग्रोदोंमोन। फांबा 6 दाल बिदियै गायनाय जादों। उनावहाय बियो देरनानै नै दा बे फद्द'सिम फैबाय आरो दा जोङो बेखौ हाखांनानै मा खालामगोन, जोङो मेचिनाव सोहैनाय जागोन। मेचिननिफ्राय जों थाव दिरुनगोन। दा बेखौ गायनाया बोरि हायाव गायनांगौ, दै थानो मोना। दै थायोबा दैजों थैनाय जायो। ओमफ्राय गायनायाव जेबो गोब्राब खामानि गैया। खेबसे गायनानै होबानो खेबसेल' माइसाफोर दांनानै होनांगौ, हा फुरुंनानै होनांगौ। बिनिफ्रायबाथाय जेबो आरो मावनांगौ गैया। 1.5 मास जायोबा खनसे गायजेननायनिफ्राय 3 मास, बिनि उनाव 1.5 मासजों हाजाबाय थागोन। 3 मासजों खेबसे हाग्रोदो, नेक्स्टआव 1.5 मास जाबानो आरो हाफिनबावदो। बिगासेयाव गैयाबाबो 15 कुइन्टेलसिम ओंखारनाय जायो बिगासे हायाव। दा 15 कुइन्टेलखौ 15 कुइन्टेल बे जिगाबखौ थाव दिरुनोब्ला जोंना 1 कुइन्टेलाव 1 लिटार हिसाबै थाव गनाय जायो आरो दा 15 लिटार पार बिगा 15 लिटार थाव मोननाय जागोन। आरो बिनि दामखौ माखासे बड'लेण्ड एग्र' अर्गानिक एफआइसि कम्पानिया फानो। बे माबाखौ बेयो 1200 हिसाबै फाननाय जायो। बेखिनियानो आंनि बुंनांगौआ। आरो बे आबादखौ जायफोरनाखि आंनि फलोवार्स बिथांमोनहा जुदि आबाद मावनो नागिरोबा बे फुलिखौ हरगोन नामा? बिनि सायाव आरो हरनायनि सायाव आरो माबायदि बेसेनाव हरगोन ना ओरैनो हरगोन बिनि सोमोन्दै? हरनोथ' हागोन। फांसेयाव जोङो लखनौनिफ्राय लाबोनाय समावहाय फांसेयाव 6 रां हिसाबै लाबोनाय जादों, माने 6 थाखा दाल हिसाबै लाबोनाय जादों। दा जोङो ओनसोलाव बायोब्ला 5 दालैनो हरनाय जाहैगोन आरो बेजों लोगोसे बे आबादखौ दि नोंथांमोनहा मावबाय आरो उननि जायफोरनाखि फंबाय बिनानावमोनहा दि उन जोलैयाव आबादारि हिसाबै फैगासिनो दं, बिथांमोननि सायाव बे आबादखौ मावनायनि सायाव माबायदि खावलायहरनो सानो? बे आबादा मावनायाव मानो थाखाय इनकाम खालामनो थाखाय जोबोद गोरलै। बेहा जेबो खाथिनि गैया। बेखौ जोङो खेबसे मावब्लानो, खेबसे गायनायानो 6 बोसोरसिम बा 3 बोसोरसिमा जथेस्थ' सोलियो। 3 बोसोरनि हरैबा एसे प्रडाक्सना खम जालाङो। दा बेबायदिनो जोङो खेबसे गायनानै दोननायावनो जेबो माइसा थाइसा दांनाङा। खेबसे गायनानै दोनबानो बियो अरायनि थाखाय 3 बोसोरा सोलिखायो। दा बाहाय रांखावरि बांद्राय खरसा जाया। आरो हायाबो ओरैबायदि हायाव गायनांगौ जेराव जों माइ गायो, बायदिसिना आबाद मावो, बिदियाव गायनो नाङा। मानो होनबा जेबो जायै थिंखुबारिफोर हा, जेबो आबाद जाथारै बेफोरबायदि हायावसो गायनांगौ। आदसा, गोजोननाय थाबाय। लोगोफोर, दा नै जोंहा आबादारि बिथांमोनहा लेमन ग्रास आबादखौ मेचिनाव लाबोबाय। ओमफ्राय नै दा मेचिनाव सोहरगासिनो दङ। बेनिफ्राय फेरेदगोन जाहैबाय। आं दा नोंथांमोननो लेमन ग्रास फेरेदग्रा मेचिनखौ आङो फारि फारि देखायलांनोसै। ओरैजाय मोनसे नैबे जाबाय बिनि उखुन्दै गलांग्रा नाला होननांगौ जाहैबाय। बे मेचिना माबा मोनसे इलेक्ट्रिकनि मेचिन नङा लोगोफोर, बियो बनजोंसो बेखौ फेरेदो जाहैबाय, थाव महराव लाबोयो। बे
आबादखौ बै टेंकियाव होनानै सोहरनानै रुयो जेरै एलकहलखौ जेरै बानायो आइजोफोरा थिग बेबायदिनो नैबेजों बन सोहरजोबखाबाय दा बाहाय अर लागायगोन जाहैबाय अर लागायगोन ओमफ्राय बे हिट होयोबा ओरै टेंकियाव दुंहैबाय ओमफ्राय बे टेंकि दुंनानै एलकहलखौ जेरै बानायो थिग बेबायदिनो बिनि थावाबो बाहेर जायो आरोखि नैबे लेमन ग्रास आबादनिफ्राय नैबे जिगाबनिफ्राय माने थाव महराव मोननो हायो बेयो जिगाबैनो आउट जाफिनगोन बेनिफ्राय सोदांनानै थाव जायो आरोखि लोगोफोर नायलांदो बियो बे मेचिना खाखरमारि गामियाव दङ सोरबाफोर जुदि बे आबादखौ मावनानै जुदि फेरेदनायनि सुबिदाखौ लानो हायाखैबा नैबे खाखरमारि गामिया खाखरमारि पस्ट अफिसाबो खाखरमारि थानाया सेरफांगुरि पाटगाव आउटपस्टनि सिङाव गोग्लैयो पिन नाम्बारा 783346 जिल्लाया क'क्राझार दा बे एड्रेसखौ मोजाङै नायनानै फैनो हागोन जाहैबाय नैबे मेचिनाव बे मेचिनाव माने आबादखौ फेरेदफैनो हागोन आरो नै थोंजोङै नैबे जोंहा आबादारि बिथां समर बसुमतारी बेजों थोंजोङै माने रायज्लायनानै लेमन ग्रास आबादखौ फेरेदफैनो हागोन आरो लोगोसे कन्टेक्ट नाम्बारखौबो गावनि खुगानिफ्रायनो गावनो बुंनानै लाथोंसै आबादारि बिथाङानो मबाइल नाम्बारखौ खिथाहरदो 7638819759 आरो खेनसे बुंबावनानै होबावदो 7638819759 बिथांनि बे कन्टेक्ट नाम्बार होनायाव थोंजों जगाजग खालामनानै रायज्लायहरनानै नैबे लेमन ग्रास आबादनि फुलिखौबो लांनानै गायहैनो हागोन आरो लोगोसे आबादखौ मावनायनि उनाव नैबे मेचिनाव सोफैनानै लेमन ग्रास आबादनि थावखौ दिहुननानै प्रडाक्शननि भेलुखौ लानो हागोन जाहैबाय बेनिफिटखौ लानो हागोन मार्केटआव आरो बिथांमोनानो मार्केटखौबो फोनांजाब खालामनानै होगोन दा बेखौ मानगोनां फल'वार्स बिथांमोननिसिम खावलायबाय दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय थेंक इउ